आंनि समस्थियाव बर' आइजोफोरखौ जि दानाय माने फोरोंनाय ट्रेनिं आरो जि दानो थाखाय नांगौ रोखोमनि आगजुफोरखौ होनायनि मोनसे सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आङो मोननै स्किम सेंसन मोनदों समस्थियाव 2 कोटी रांनि बिनि लन्च प्रग्राम दङमोन। बेवहायसो आङो बुंदों जे जोंनि आइजोफ्रा दा जा दानाय लुनायखौ मोनसे फालांगियारि बिथिङाव लांनांगौ बा अलरेडि लांगासिनो दं। नाथाय बर'नि दानाय लुनाय बे जिथु जि जोम बेफोरखौ जुदि जों सन्मान होआ जों बाहाया अब्ला बिनि थाखाय जों हाथाय मोना नांगौ रोखोमनि। ओंखायनो दिनै लाख लाख बर' सुबुङा बायदिसिना फेस्टिभेल खुङो आरो बायदिसिना जोङो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावबाय थायो। बेफोरबायदि खामानि मावबाय थानायाव जाथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारियाव साफ्रोम बर' हौवाफ्रानो गोदोनायाव आर'नाइ लानाय बेखौ मोनसे हुदा खालामनांगौ आरो बिनि थाखाय हायोब्ला जोंनि आफादफ्रा बेफोर आफादाव मोनसे डाइरेक्सन होनांगौ जे गासिबो बे बर'नि बे जथुम्मायाव बा बे फोरबोआव माने गामसा एबा आर'नाइ लानानै बयबो फैनांगौ। बे फैनाया कम्पालसरि माने जाय बेखौ लानानै फैया बे आरो माने हयथ' माने स्टेजाव गाखोनो मोननाय नङा। बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ जुदि जोङो सावरायनानै हुदा खालामोब्ला जोंनि बर'नि दानाय लुनाय बेफोरखौ जायफ्रा दिहुनो बे दिहुनग्रा मानसिफ्रा खमसे खम माने रां खामायनायाव मदद जागोन बा बेफोरखौ बेफार खालामनायाव मदद जागोन। जों बर'फ्रानो बर'नि जिथु जि दिहुनग्राफोर दं बा दाग्रा लुग्राफोर दं बिसोरखौ जों गोबां फालांगियाव मदद खालामनो हायो। ओंखायनो बे बाथ्राखौ आङो मैया दानाय लुनायनि बे हाबाफारियावसो आङो बुंदोंमोन। नाथाय बियो जोंनि बर'नि साननो हानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय जे बिथांमोना बेखौ माबायदि नाजावो। बाथ्रा गासै बाक्सा जिल्ला बा दानि गोदान तामुलपुर जिल्ला बे गासै ओनसोलनि थाखाय आरो बे ओनसोलनि थाखायल' नङा जोंनि सा ओनसोलाव थानाय रायजो राजा ओरै अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै बा सनितपुर बिनिफ्राय गासै सुबुङानो बे दालांनि गेजेरजों खुब सुंथाबै माने नेशनेल हाइवेआव क'क्राझाराव थांनायाव गाखोहैनो हागोन। वेस्ट बेंगलावनो थां बायरायावनो थाङाथों मानो बे लामाखौ बेबहार खालामनो हागोन। सा ओनसोलाव खुनु दलं गैयामोन नाथाय दिनै मानाव गेदेर जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे दालांखौ बिथाङा आगोलावनो फोसावदोंमोन आरो बे मथे दा सेंसन होनानै दा खामानिखौ मावसिगोन। आरो बेनि थाखाय आङो बड'लेण्डनि चिफ बिथांखौबो आङो साबायखर बावदों जे बिथाङा जथेस्थ' बेनि थाखाय जोंनि गिबि मन्थ्रिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थादों। आरो दिनै बेल' नङा बेजों लोगोसे दिनै तामुलपुराव बर' गोरोबथायाव मोननाय जोंनि मेडिकेल कलेजखौ दिनैनिफ्राय आरम्भ खालामसिगोन। दा बियो जोंनि बड'लेण्ड ओनसोलल' नङा खाथि खाला थानाय गासै ओनसोलनि थाखायनो जोबोद माने मोनसे लाब गोनां बा मुलाम्फा गोनां जागोन। आरो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसननि गथ' गथाया मेडिकेल सिट बारायनायनि थाखाय गोरलैयैनो जोङो मेडिकेल साइन्सनि बायदिसिना कर्सफोरखौ बेवहाय फरायनायनि खाबुखौ मोनगोन। गतिके बे जों बयनिबो थाखाय गोजोननायनि बाथ्रा। बिनि थाखाय गासै ओनसोलनि जानानै रायजो राजानि जानानै आं मानाव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बड'लेण्डनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आं गोसो गोरबोजों साबायखर बावो।